खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 26 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि हारिनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय समाजाव मोजां मुं गोसारगोन। बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। गाहाम सान। वृष राशि खामानि मावनो थाखाय गोबां खाबु मोनगोन। गोसो होनानै मावब्ला जाफुंसारनो हागोन। मोजां सान। मिथुन राशि गावनि इयुन जिउखौ लानानै जिंगा सिगोन। गोसोआ थाथेरनो हायै उसुखुथु जागोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। कर्कट राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। सिंह राशि गाहाम हाबा मावनायनि थाखाय बयनिबो अनसायनाय आरो मान मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। जिउआव दावगालांनो लामा मोनगोन। कन्या राशि गावनि गोसोनि साननायखौ गुबुननि सिगाङाव बुंथिनानै लानो हानाय नङा। गोसोआव दुखु मोननांगोन। गाज्रि सान। तुला राशि बेराम आजारनिफ्राय आरायग' मोनगोन। गोग्गो देहा मोनफिननो हागोन। गाहाम सान। वृश्चिक राशि गुबुननि नंखाय फाव फान्दायनायाव गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। जेरावखि थाङा सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। धनु राशि गोसोआ दिदोम थागोन। मावनो गोनां खामानिफोरखौ गोसो होनानै मावफुंनो हागोन। गाहाम सान। मकर राशि जिउआव लानाय थांखि सिमांफोरा जाफुंसारगोन। गोसोआव गोजोन खुसि आरो रंजाखांनाय मोनगोन। गोजोननि सान। कुम्भ राशि आखायाव रां रुफा जोबस्रांगोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। मीन राशि मावनो लानाय खामानिफोरा आद्रा थागोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।